चिरां जिल्लानि सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय दांसिमारि गामिनि थागिबि अट' सालायना जाग्रा मावरिया दन्दा बसुमतारिया दिनै थिब मोनसे भारा बोखांनानै गावनि अट'आवनो रेस्ट लानो होनना उन्दुलांनायावनो हार्ट एटाक जानानै कासिकत्रा अट' स्टेन्डआव हरखाबै जिउ गोमायो। दन्दा बसुमतारिनि बेबायदि रावबो मिथियालासे हरखाबै जिउ गोमानायखौ नखरनि सुबुंफोर आरो गामिनि रायजो राजाफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। निखावरि दन्दा बसुमतारिनि नखरखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोरखौ नायनो एबा अनसुंथाइ मोननो हास्थायनानै बिटिआर सरकारनिसिम गुरैयै हांख्रायहरदों। दिनै जि घटना जाबाय दांसिमारि गामिनि दन्दा बसुमतारि बिफाया रुंसारि अबेन बसुमतारिमोन। बे दन्दा बसुमतारिया उन्दैनिफ्रायनो मावरिया, गोरलै समनिफ्रायनो मावरिया बियो। बिमा बिफा गैजाया आरो गावनि अनजालि बिसि आरो फिसाला सासे दङ, ओमफ्राय फिसाजो दङ, हाबा जाबाय। दा दुखुथिया परियाल न'खर। ओमफ्राय अट' टेम्प' सालायनानै जायोमोन। हठात ट्रिप मोनसे सालायनानै लाबोनानै बे गावनि टेम्प'आव उन्दुग्लांबाय थादोंमोन। उन्दुग्लांबाय थानायावनो जेब्ला उन्दुबाय थानायखौ नुयो, बे टेम्प' गाखोग्रा जात्रिफ्रा अर्थात पेसेन्जारफ्रा गाखोबायमोन। ओमफ्राय थांनो होननानै टेम्प'खौ लांनो होननानै फोजादोंमोन, लिंदोंमोन, नाथाय बियो जेबो खालामनो रोङाखिसै। थैनानैसो दंमोन मानसिया। जोबोद दुखुनांथाव जादों। जेखौ जों आसा खालामा बेबायदि जानानै थांबाय बिनि जिबनाव। गतिके जों आसा खालामो जे मानसि हिसाबै जोंनि मानिजाथाव बिटिसिनि जेसेबां दैदेनगिरि सारमोन आरो आसाम गभर्नमेन्टनि जिथु सुबिदा बे बिथांनिसिम बोहैबोयोब्ला अर्थात अनसुंथाइ फैयोब्ला न'खर थालांनाय न'खरनि सहाय जाथों, जों बेखौ आसा खालामदों। आरो आशीर्बाद थागोन गभर्नमेन्टनि सायाव, लिडारफोरनि सायाव, जाहाथे बे थालांनाय परियालनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावो। बेखौ जों गामिनि रायजोनि जानानै खावलायो। बिनि अनजालि आरो बिनि बिसियाबो जाहाथे थांनानै थानो हायो। हामबायसै, बयखौबो खुलुमबाय, गोजोन्थों।